फैनि होबाय मोनबाय नै लोगोफोर। सोदो दे। सोगासिनोसो। फ्रेन्ड, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बराय हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै। दा जों दंफैयो जाहैबाय नै खुसिया जावनो। लोगोफोर, खुसिया जावगासिनो नै जोंनि लोगोफ्रा। मोनदोंना मोनाखै फंबाय? मोनबाय, मोनबाय, मोनबाय। बोरो? मोनहांबाय, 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 मोनहांबाय। सोर सोर फैदों खुसिया जावनो? सोग्रोबाय नै, थाव सोनांगौ नालाय। खुसिया जावनो ओंखारदों जों। इउटुबारा हरै आलादा रायलायग्रा। ओरै गोलाव गोलाव लायगोनसो। गोलाव गोलाव लायगोन। जादों माबायदि रेडि जाबाय लोगोफोर, नायनांगौ नै। अट' लाखाबाय, अट' गंसेखा। आरो दानदो नै गोदो। खुसिया जावहैदों, खुसिया जावहैनोसै। गोलाव गोलाव। ओइ। ओरै ओरै। गिदिर गिदिर मोनबोगोन। दा जों नै खुसिया जावनो ओंखारबाय। बिदि गोजौ थालाय जायल'। गोजौआव थाहैदों। होना हो, नायना हो। ओइ फैनि। होबाय, मोनबाय नै लोगोफोर। सोदो दे। सोगासिनोसो गोबां बे। बोरै जाखो? सालथे मोनाखिसै नोंनिया? मैथो बोरै थांखो? दै दा हगार लांजोबनांगौ। गोरलै गिदिर हनै मासे मोनबावबाय। दे हरदो। नै ओरै होलांबावबाय, नै ओरैबो दांलांबावबाय र'। लानांगौ, सावना हो। थौलांजोबफिनबाय खुसियाखौ। खस्थ'। आयो, गिदिरथार नै एसे। बिदि मोनलाबो जागौलाय। खस्थ', गोथावालाय गोथाव जागोन बियो। दे जावना हो, दे सोदो मनाव। फाथोजों भिन्दिजों साबसिन जायो जानायाव बे। फाथोजों भिन्दिजों। लिमुद्राजों लिमुद्रा। मैथाजों जाजाया होमबा? एसे गिदिरलै, बे दस्रासो। फवासे। ना हनै ओरै ओंखाम ओंखारबाय जोंहा। ओमफ्राय मोनदों, नों जावहैनांगौमोन, आथिं नांथाबाय। बोरो? दे हरदो दे। मालखौ मोनदों। दासो मालखौ मोनदों। लोगोफोर, नैबे एसे गिदिर दे, जानायाव थावनाय नङा खिन्थु। दे। बे सोग्रा लाबोदो। खुसिया लोगोफोर, खुसिया जाग्राफ्रा। ओरै थाबाय, ओरैहाय थाबायबाय आं। नैबे आसिफोरजों होनब्लाबो जाया। मोनहालियो। बख'दो दे सालथे, एबार बख'ना लाबोदो। जालायथारदों नै जोंहा खुसिया जावग्राफ्रा। आयै, बख'। सिदा। होना हो। एसे आखाया हाबोब्लानो गालखियाव थांबाय। मोनखायो। मोनदाङा थायो नामा? बिनिफ्राय थांनो हालाय खुसियाया जेरावबो। ओरै मासे थांबाय खिन्थु। बोरै? ओरै। मानैमोन? लागाय जानांगौ दिनै। दाबो लाबोरोङा माथो? आरामसो मोनबाय नामा? मनाया, मनाया, मनाया खेंग्रा खें बे लाबोआला, आं लाबोगोन ना नायबाय था। बख'द'। खेलाबो। जिबौसो नां गिबाय माखासेनो। आयु। मोनबोआ। हगारदो, हगारदो, आदा हगारदो मावनां। गुदुं गैलै दा। हनैजाय नै जायो। दा। रेडि औ रे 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 मोनबाय हमदो दे बास नै दैया दाहगोन दंबाव गैला दे आखायाव ओरै थिखोद्रा माथो खुसिया जावफैना मना गिदिर मनासे मोनबाय जों नै दा बेयाव जावहैबावनो नागिरदों जों खुसिया लोगोफोर ओइ मना गिदिरजों मनासे मोनबाय नैबेनो देनजारखा जोंनिया खुसिया जावग्रा बिबयस बायदि मास्टार। गा बिबयस बायदि बेनो आसोला देनजारेसखा गोगोम गोगोमा मोनखायो राहाल दुबिलाव जावफैदोंमोन जों मोनबावगोन दा मोनबावगोन नागिरगासिनो नै लामा दाया लामा मना बुंहैयो दिनै ए लामा लामा जावबायलान मोनो नै लामायाबो देनजारखा मोजांथार मनाथाम बुंहोगोन जों दिनै मनाथाम मनाथाम जावना लांगोन जों खोथा गैया हरै नायबाय हाखराव गोमोल'खा नैबे गोमोथार लोगोफोर नै दा थांनोसै जों न'आवहाय मना गिदिरजों मनासे मोनखाबाय दा थांनो नागिरबाय जावखांबायबो दिनै सानसे जावनाय जाबाय लोगोफोर नै ओंखामबो मोनजायाखिसै दैबो मोनलोङाखिसै दा जावनाय जाबाय नालाय थांनोसै नै अट' स्टार्ट होबाय नै बे देनजारखा जोंनिया वास्टारा खुसिया जावनायावहाय।